गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। नोंथांमोनजों अनसायजानाय सासे बर' फिल्मनि फेमास एक्ट्रिस दाखालि बावै मोनसे प्रग्रामाव फांसनाव मा बाथ्रा बुंदोंमोन सेंग्राफोरखौ नोंथांमोना फेसबुकाव नुदोंमोन खोमा, नाथाय दिनै बे भिडिअआ गैला। बिथां एक्ट्रिसखौ कमेन्ट बक्सआव रायबायमोनबो बेनि भिडिअखौ दानस'नानै होनानै। आंबो मोनदोंमोन, आंबो लाखिदोंमोन। आं बेखौ गारनायाव गैया, आं बुंखागोन बेखौ होननानै। सेंग्राफोरखौ मा बाथ्रा बुंदोंमोन मिथिबायना? आं एसे बुंना होनि। आथिखालनि सेंग्राफोरा जेबो खामानि गैला खोमा ना, बेखायनो सिख्लाफोरा, बेनि उनाव मा बाथ्रा बुंनाय मिथिबायना? आथिखालनि सेंग्राफोरा जेबो खामानि गैला खोमा ना होनदो, बेनिखायनो सिख्लाफोरा बेनि उनाव दंबयो। आं बे भिडिअनि जोबनायाव नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ, नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। बे बाथ्राया कमेडियावबो होनथाव जायामोन, कमेडियावबो फाल्तु खामनायावबो स्टेज प्रग्रामाव सासे एक्ट्रिसआ बे बाथ्राखौ बुंथाव जायामोन। आंथ' बे एक्ट्रिसखौ मालाबा लोगो मोनोब्ला डाइरेक्ट सोंखागोन, दाउटआनो गैया। दा आंनिया भटआ, आंनि बेसेन गोसा भटआ सानजाहा जामारबाय। आं सानबाय थादोंमोन ओरै सोनाबानिजोंसो होनो मोनगोन होननानै, बाक्सा डिस्ट्रिक्ट, बेनिफ्राय ओरै क'क्राझार बेजोंनिजोंसो होनो मोनगोन सानबाय दंमोन। नाथाय बे बाराव उल्था जाबाय, सानजाहानिजों दरं उदालगुरि। सासेया जाबाय दुर्गा दास बर', सासेया जाबाय सयकिया नामानो। दा आंनि बेसेन गोसा भटआ बबे मोनसेयाव गोलैनांगौ नोंथांमोनानो बुं। फिउचारनि थाखाय, जोंनिखौथ' बाद दोन, जोंनि फिउचारनि थाखाय जोंनि भटआ बबेयाव गोलैयोब्ला मोजां जागोन? दिनै अब्ला आंनि डिस्ट्रिक्टआ तामुलपुर जामारबाय होननानै आं सानबाय। आंनियानो बर्डार, दिरिं दैमा, आंनिया तामुलपुर डिस्ट्रिक्ट जानाय लोगो लोगो आङो बर्डाराव दङ। सोनाबा लास्ट जोबनाय बर्डारा आंनि न' तामुलपुर जामारबायब्ला, नाथाय भटआ दिनै जोंना। बे बेसेन गोसा आखाइखौ सोर सासेनो थुयोब्ला फिउचाराव फैनो गोनां जोंनि फिसा फिसौ गथ' गथायफोरनि थाखाय मा जाहैगोन, मा खालामनो हागोन? दिनैनि थासारिखौथ' गासैबो मिथिखागौ, मा जानो थांगासिनो दङ आरो मा जागोन फैनो गोनाङाव। दा आं बेनि बागै बारा बुंला। बेनिफ्राय आं दा फंबायमोनखौ फंनैसो बाथ्रा बुंनि। समखौ लानानै, टाइमखौ लानानै जोङो समजों खारफानो हायाब्ला जोङो गोबां उन जानांगौ ना फंबायमोन? आंखौसो आसोल आसोल बुङो। आसोल फंबायमोन, आसोल जानांगौ मानसिया, अरिजिनेल जानांगौ, फाल्तु जानाङा, रियेल ना? आसोल फंबायमोन। सम, आङो 2010नि बाथ्राखौ बुंनोसै। 2010आव आं जेब्ला खारनो थांदोंमोन, आं माखासे सेंग्राफोरखौ खारनो लिंदोंमोन। बेनिफ्राय बिसोरो फुंनि समावनो थौ जोंनिया खारनो थांनि होनना लिंदोंमोन आं, नाथाय आंजों रावबो खारनो थांफायासै। नंगौ, गासैबो मानसियानो साक्सेसफुल जाया, सोरबा सासे सानै, लाखआव हाजाराव सासे सानैया जायो। नाथाय आं खारनो थांबायबो, आंनिया जाबायबो। बेनिफ्राय दिनैसो आंनि लोगोफोरा सोरबाया खारगासिनो दङ, दिनैसो। बेनिफ्राय जायखौ आं लिंदोंमोन, जाय सासे सानैखौ लिंदोंमोन, आंनि लोगोथारमोन, क्लास फ्रेन्ड, स्कुलनि, बिसोरो जेबो गुरुत्त लायाखै। थाङा, नों थां। दिनै बिसोरो आंखौ नुना मा बुङो? आंनि लोगोथार, जों सानफ्रोमबो लोगो मोनलायो। नों आंखौ खारनो लिंदोंमोन मोनसे समाव, नाथाय आं थाङासै। उन दाहा खालामो दिनै आंखौ नुनानै। बे गोग्गानाय बाथ्रा नङा फंबायमोन, गोग्गानानै बुङाखै आं, नोंसोरनि मोजांनि थाखायसो आं बुंदो। दिनै आंनि लोगोआ दिनै आंखौ नुनानै उन दाहा खालामो, सानो बियो नोंजों थांफानायमोनब्ला आंबो मायबा मोनसे जानो हागौमोन। दिनै जोङो समजों खारफानो हायाब्ला फंबायमोन, नोंनि लोगोआ बेसेबा आगोलाव मोनहैगोन आरो नों बेसेबा उन जानानै थालांनांगोन।
दिनै जायखिजाया जबानो जाबाय, जों जबल' मावनांगौ बे नङा। जायखिजाया बिथिङावनो, जायखिजाया खामानियावनो दिनै नोंनि लोगोआ 17 इयार्स 18 नि गेजेराव सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जब मोनबाय, बेनिफ्राय नोङो 20 बोसोर 21 बोसोरावसो नों खारबाय, अब्ला नोंनि लोगोआ 18 इयार्सआवनो जब मोनलांबाय आरो नोंनि बेसेबा आगोलाव मोनहैबाय बियो। नाथाय नोङो मा बेनि 2 बोसोर 2.5 बोसोर उनावसो नों खारदो। अब्ला नों बेसेबां उनाव जाखो बे लोगोनि? उनाव जाबायना? बेयो नोंनि बेसेबांबा आगोलाव एडभान्स मोनहैबाय बे। बेनिखायनो फंबायमोन, गावबा गावनि काबिलियतखौ नायनानै, गावबा गावनि गोरोंखौ नायनानै नों बबे लामाजों थांनांगौ, आं मा खामानि मावनांगौ, बेखौ नायनानै गावबा गाव टाइमखौ वेस्ट खालामनाङा। आं दिनै डिफेन्सआव जब मावनो हागोन हाया, ना आंबो हागोन, ट्राइ खालामनि नामा? 18 बोसोरावनो आङो डिफेन्सआव जब मोनोब्ला, 18 बोसोरावनो आं डिफेन्सआव जब मोनोब्ला, नों सानना नायदो, नों गावखौनो साननानै नायदो। दा आङो डिफेन्सआव जब माव होननानै आं रावखौबो बुङा, नाथाय आं समखौ लानानै बुंदो। समजों खारफानो हायाब्ला नोंनि लोगोआनो नोंखौ दोननानै बेसेबा आगोलाव मोनहैगोन। नोङो उनावहाय उन दाहा खालामनांगोन। जेरै दा आंनि लोगोफोरा आंखौ बुङो, माखासेयानो बुङो, जेम्स नों आंखौ लिंदोंमोन नाथाय आं थाङासै, दिनै आङो बेफोरबायदि, नों दिनै बेसेबा आगोलाव उन दाहा खालामो। जाहाथे आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना उन दाहा खालामनाङा, लाइफआव एडभान्स जानो हायो, समजों खारफानो हायो। नोंनि लोगोखौ नोङो दोननानै नोङो एडभान्स मोनहैनो हायो। जों बेफोरबायदि साननानै समजों खामानि मावोब्ला नोङो लाइफआव साक्सेस जानोबो हागौ, जायाब्ला बेखौ जों बुंनो हाला। नाथाय थेवब्लाबो जोङो ट्राइ खालामनांगोन, नाजानांगोन समजों। बेनिफ्राय फंबायमोन, आंखौथ' दा आसोल बुंगोन। आङो दाखालि बावै जा एक्ट्रेसा मोनसे प्रग्रामाव बा फांसनाव बुंनानै थांबाय, आं बेखौ आङो दा नाम लानानै बुंला। आङो नाथाय बे बाथ्राखौ लानानै आङो आदा मेन्डेला, सार मेन्डेला आदामोनजों थांनानैबाबो आङो कुइसन खालामनानै सोंगोन, बिसोरो मा बाथ्रा बुङो। आं कालचारनि गिदिर मानसिनावनो सोंगोन, सासे एक्ट्रेसा बेफोरबायदि मानो बुंनाय? आथिखालनि सेंग्राफोरा जेबो खामानि गैला खोमा, आं लिरनानै लाखियो गोसोआव थानाय बायदि ना? बेखायनो सिख्लाफोरा हाबा जानाय हौवाफोरखौसो फसायनाय नुसैनो। कमेडियावबो बे बाथ्राया बुंजायामोन। आथिखालनि सेंग्राफोरा जेबो खामानि गैला खोमा ना होनदो। बेखायनो सिख्लाफोरा हाबा जानाय हौवाफोरखौसो फसायनाय नुसै। सोर सिख्लाफोरा, साबेसे सिख्लाफोरा हाबा जानायजों लाइन मारिदो? जोंबोथ' बुंनो हायो, साबेसेया? बर' सिख्लाफोरानो रागा जोंगौमोन बे बाथ्राखौ खोनानाय मोनब्ला, नुनाय मोनब्ला। जोंबोथ' बुंनो हायो, उल्था बुंनो हायो, सिख्लाफोरा गाज्रि खोमा बेनिखायसो बेफोरबायदि। अब्लानिया सिख्लाफोरा बेसेबां रागा जोंगोन? जोंबो उल्था बुङोब्ला, बे बुंनायनि उल्था बुङोब्ला, बेनिफ्राय बेखौ रायहरदोबो कमेन्ट बक्सआव, जेरदोंदों मेकआप फोनै फोनै मा बाथ्रा बुंफायदो नोङो होननानै रायहरबायमोनबो कमेन्ट बक्सआव। बेखौ गावनो हाबा जानाय हौवाफोरजों लाइन मारि, बेनिखायनो नोङो गुबुन सिख्लाफोरखौ बुंनो फैदो होनना बेखौ रायहरबायमोनबो। बिराद गिदिर इस्यु, दावराव जानो थांबायमोन बे भिडिअआ। बाथ्रा बुंनायनि मोनसेबो धां गैया, स्टेजाव गाखोनानै माबायदि बुंनांगौ। आं जोंबायमोनानो आं नुनानै, नाथाय आंनि भिडिअआ एसे लेट जादो। लगे लगे आङो बे भिडिअखौ डाउनलड खालामनानै आं होबायमोनानो, नाथाय आं होथ'वासै, एसे थाथ'दोंमोन आं। दावराव जाबायमोन बे भिडिअआ। बेफोरबायदि बुङाना बाथ्राखौ। सोरबा सेंग्राफोरखौ बेफोरबायदि खामानि गैला खोमा ना, बेनिखायनो सिख्लाफोरा, बेफोरबायदि जायो आरो बाथ्राया। सोर मोजां सिख्लायालाय हाबा जानाय हौवादो लाइन मारिदो? सोर मोजां सिख्लाया, सोरबायदिया लाइन मारिदो? गासैबो मिथिखागौ, नंगौना नङा? बे बबे बिथिङाव सोलिगासिनो दोङो, बबे लाइननि मानसिफोरा बेफोरबायदियाव सोलिगासिनो दोङो, बेखौ गासैबो मिथिगौ रायजोफोरा। अब्ला माखौ बुंदोंमोन बे? जागोन, बेनि सायाव आङो कुइसन खालामगोन
कालचारनि गिदिर मानसिनियावनो आङो सोंगोन बेखौ, अब्लानिया बुजिगोन बे, अब्लानिया बेनि एन्सारखौ जों मोनगोन। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।